Labu hayang. Young boy. Ya, 10 tahun deh. Ya. Aha. Gamini manciberku. Kelam ini. Siya berlelah ini. Gedan besar ini. Siya. Tengah gedan besar ni Shonman lanane faibai na kamiyaw. Enggak. Lah kembali kok video anda. बैसागुनि गेदेरफोरखौ सनमान लानानै फैनानै आरो फुजायाव थांनो नागिरदों जोंना केमेरामेना जोंखौ गारनानै थांबाय इया हे वाह बाबु वाह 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 फै tuh tuh Hama जाबाय बहा थांनो नागिरदों जों बिन्दु मिथिया फुजायाव थांनि जों फुजायावसो थांगोन बामजा दादाजो बामजा बाम थ' मालाय बामजानो मोनबाय ओइनि जोंनि मन्दिरा इबो मोनसे लांगामारा ना मा बुङो गारजासालि गारजा जोंनिया बेखौ गारजासालि बुङो गारजा फैदो iya binduma बर' बेना मा नाम मोनलाय बनजित बर' भिडिअ खालामदों हाय बुं बाबु हाय बुं हाय नमो नमो थांनि बुं नमो बुं नमो बुं जों नमो थांगोन नै जोंनि थांनानै बङालि हिनजावफोरा सिख्लाफोर Puja बारा गोबाव गैला पुजा मोनहैसिगोन लोगोफोर बारा गोजान गैला ना मानसिफ्रा बयबो ओंखारनांदों न' सिंनिफ्राय जोंबो बैसागुनि जोंबो ओंखारबाय बाबुआ सेन्देल जोंहा एक्टर नमो जों नमो बङालियाव सिगां नै फैसा मङो मन्दिराव थांनि कामाख्या मन्दिराव गोदान बोसोरनि आनान गसाइ बिमा कामाख्याखौ खुलुमनो जोंनिया बेयावबो ना मोनो दैज्लाङाव बेयावनो ना जमा जाना था मेरला मोनजायो बिदि हाखर जावना दोनबानो फिसायावनो लामाया मोजां जासिगोन ब्लक इथा हा खोदों पुजासिम पुजा मोनफैबायानो अलरेडि सुरां मिथिंगा मोनफैबाय लोगोफोर पुजा दासिमथि मानसि गैथ'आ एसे उनाव मानसि जागोन बावनाय जादों ओइ बाबु र' नैया पुजा गोदोनि बाराय बुरैफ्रा बावनायसो जा फैसा बाराय बुरै आथिं सुदों नैया Indang.
समायना सिख्ला नै लोगोफोर सोरनोबा नांगौबा लांफैनो टेरेरें हागोन एया जाखांफुनाय सेंग्रा आदा खबर भालो एया गामिनि सेंग्राफ्रा लोगोफोर गटाय खालि खालि जानानै दं सोरबा सिख्लाफ्रा फिल आप खालामोब्ला लाना मबाइल मालिक hey ja समायना समायना सिख्ला wow बुझाया oh ja lagi library oh kumla itu oh gun Gozor kilo satu ah.